मैया मोनाबिलि 5-6 रिंगासो समावहाय जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय जोंहा 3 नं टिबिटुला गामियावहाय जोंनि बे गामिनिनो गावबुरा बिथाङा बा रायजो राजा बिथाङा डक्टर सांग्रां ब्रह्मनि थांनाय समाव बे गामियाव जे जोंहा जाम्फै जावनानै होनाय बान्दो थेनानै होनाय आरो गुबुन खामानि मावनायखौ लानानै बिथांमोनहा निश्चय जोंखौ लेंहरदों सावरायनो बा लोगो हमनो होननानै बिथांमोनहा जोंखौ लेंदों बे लेखानो जों बे जायगायावहाय सौहैनो हादों सौहैनानै बिथांमोनजों दसे सम जों रायलायबाय थादोंमोन बे समावनो जोंहा इउपिपिएल दोलोनि जोंहा बे देवस्रिनि सिङाव थानाय जोंहा हपना हासदा रामु किस्कु आरो सुमन हेम्ब्रम सत सरेन आरो सुनिल मुर्मु बिथांमोनहा बे जों रायलायबाय थानाय समाव बिथांमोनहा जोंखौ गाज्रियै जोंखौ गाग्लोबनो नाजादों आरो बिथांमोनहा जोंनि सायाव गाज्रि बाथ्रा बुंनाय बे बाथ्राखौ जोङो बिथांमोनहा जोंनि सायाव बेबायदि बुंदों आरो जोंखौ बिपिएफनि जानानै केम्पेइन खालामदों होननानै बुंदों नाथाय जों बेखौ दिनैहाय क्लियार खालामनो लुबैदों जोङो रायजो राजाफोरनिसिम बेखौनो जों खेंफोरथिनो लुबैदों जे जों बाहाय खुनु पदे रावनिबो दोलोनि जानानै जों बाहाय बिसायख'थि फोसावदिनो थाखाय जों थाङाखै जोङो गामिया लेंहरनायनि थाखायसो बिथांमोनजों जोंहा खाथि सोमोन्दो थानायनि थाखायसो जों बिथांमोनजों रायलायहैदों आरो सावरायहैदों आरो बाहाय रायजो राजाफ्रा गावसोरनो जोंखौ गोसो मोदोम मोजां मोननानै जोंखौ लेंहरनायावसो जों बेखौ रायलायहैनो जों गोनां जादों। दायो नोंथांमोनखौ बिपिएफनि सापर्टार होननानै फ्रायानो बुंनो हमसै दा मा बुंगोन मिरुनाव जों दासिमाव डक्टर सांग्रां ब्रह्मजों जेरैबायदि जोङो ज' गसंथानानै दङ बेखौ जोङो जेरैब्लाबो जोङो ज' जानानै जोङो दासिमबो गसंथानानै दङ आरो इयुनावबो जों गसंथालांगोन बेखिनिखौ जोङो सिन्था खालामदों दासिमाव जोंनि बे डक्टर सांग्रां ब्रह्मनि टिमा जोङो दासिमाव रावजोंबो जोङो जयनिं जायाखै जोङो इउपिपिएलआवबो थांफिनाखै बिपिएफजोंबो जयनिं जायाखै आरो गुबुन दोलोजोंबो जों जयनिं जायाखै दिनैसिमबो जोङो खौसेनो दङ आरो बे खौसेनि गोहोखौ जों लांबाय थागोन दा दिनैहाय जोंखौ बायदि फोसावनो नाजानाय बेखिनिखौ जों नुदों जे मैयानि जाथायखौ लानानै गोबां गाज्रि माखासे बाथ्रा फोसावनाय बेखिनिखौ जों नुदों आंनि सायावबो धमकि होनाय गावनो नागिरनाय बेबायदि बाथ्राफोरखौ आङो मिथिनो मोनदों आरो जोंहा माखासे भिडिअफोरनि गेजेरजों दिनै भाइरेल खालामनायखौ जों नुदों दा आंनि थाखायबो गुलि दंखायो बेबायदि गावनो नागिरनाय मोनसे थासारिखौ नुदों दा आं बेखौनो खावलायनो लुबैदों जोङो बिसायख'थिखौ जाहाथे बयबो गोसो होसारनानै गावनि दोलोनि फारसे खामानि मावनाया बे जागोन आरो बेखौ खालामनांगौ बाय खुनु दोलोजों दोलो बा दोलोनि गेजेराव दावराव दावसि जानाय बा गाज्रि थासारि खालामनो नागिरनाय बिनिफ्राय जों बयबो गोजानाव थानांगोन जोङो सान्थि भाबैनो जाहाथे जों बिसायख'थिखौ बारहोहरनो हायो बिनि थाखाय आं बयखौबो आं खावलायगोन गणतन्त्र देश हिसाबै जिखि दोलोआनो जाथों मानो गावबा गावनि दोलोखौ लानानै देरहानायनि रोंखौसला बेखौ खालामखायो आरो बेबायदिनो जोंहा दा BTCनि बिसायख'थिया खाथि फैनाय लोगो लोगोनो गुबुन दोलोआ बेबायदि फोसावदिंनायखौ जों नुदों आरो दिनै बेबायदि फोसावदिंनायखौ लानानै जोंनि सायाव बा गुबुननि सायाव बा दोलोजों दोलो बेबायदि माखासे गाज्रि थासारि लाबोनो नागिरनाय बे थासारिखौ जों नुदों दा बेनिखायनो बैफोरबायदि थासारिखौ नोजोर लाखिनानै जोंहा जिखिनि जोंहा प्रसासन जोंहा खुंथाय गोहोआव थानाय जायफोर जोंहा दिनै अफिसारफोर दङ बिथांमोनहा बिनि सायाव निस्सय गोख्रों नोजोर लाखिनांगोन आरो आङो दिनैहाय प्रसासननि फारसे आं गुरैयै खावलायबाय।